ओंखाम ओंख्रि दिनै गासैजोंबो मोखां नायलायलाय खनसे जानो होननानै नाथाय बेबायदि आंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ मानो गारनानै होखो? आयै नों बेयावसो दंफैयो? आयै नों माथो आंखौ ओंखामसो जानो लिंदोंमोन आरो नों बेयाव फैनानै मा खालामफैदों? नों ओंखाम जाखांबायबो नामा? आरो जायाखैब्ला थौदो जमा जानोसै। फिसा बे नखराव जोंनि गोजोननाय गैया, बे नखराव जोंनि फिउचार गैया। जों सानैजों ट्रेनाव गाखोनानै ट्रेना जेराव थाबथाहैयो बेयावनो जोंबो थाबथाहैनो गोनांमोन। जों बेयाव थांनायानो जोंनि थाखाय बांसिन गोजोननाय दङमोन। नाथाय दिनै बेयाव फैनानै सानदोंमोन गोजोननाय मोनगोन, नाथाय गासैबो फैमाल। जोंखौ बेयाव रावबो मोजां मोना। ओंखाम ओंख्रि गैला। आंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ सोर गारनानै होजोबखो जेबो मिन्थिला। मा? ओंखाम ओंख्रिखौ गारनानै होदों? सोर बेलाय? सोर जानो? नोंनि आयं सोरांस्रि। बिनिनो खामानि, बिनि अनगा रावबो नङा। आयं सोरांस्रिया नोंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ गारदों? आयं सोरांस्रिया बेबायदि जाबाय? र' आं आयं सोरांस्रिखौ सोंनानैसो गारगोन। हारे दैजि, रोथ'। दैजि सोंहैनो नाङा, दावराव जालायगोन नङाबा। दैजि सोंनाङा। दायनिगिरिखौथ' नङा, जों बिमा फिसा सानैबो दायनिगिरिखा। आरो बेलाय मानोथो सोंनो थांखो जाम्बि गथ'आ? इसा टेबुलनि ओंखामखौ गारनानै होजोब्बाय होननाय बे खोथाखौ जुदि नोंनि नोमफाया मिथिनांगौबा हले नोंबो गनाय नङा, आंबो गनाय नङा। आबौ जाफुङा मिथिबाय दाथ' बे खोन्थानानै होथारगोन। नों मानो बेबायदि खालामनांगौ? आंथ' नोंखौ खालि रायलायनोल'सो होआखैमोन आरो बिसोरनि संनाय खुरनायखौ जानोल'सो होआखैमोन। नों बांद्राय मानो मावखो? बेबायदि ओंखाम गारना होनाया जोबोर गिदिर हामा जाबाय नोंनि। नोमफाया मिथिनांगौबा हले गनाय नङा दै, जों सानैबो मिथिखा। औलै आयै, दासो आंबो बोरैबा मोनबाय थाबाय। आंबो मानो मा साननानै गारफ्लांखोथाय। आफाया मिथिबाथ' जोंखौ नागारखानाय नङा। आयै बे नखराव ना नोंजों आरो मादैजों नोंसोर माब्लाबाबो गोरोबज्लायनो हानाय नंखाला। जेबोथ' राहा गैला, बेनिखायनो आफाजों नोंजों थौदो जोंहानावनो थांनानै थाहैनोसै। बेयाव आदै मादै आरो बिनानाव दैजिया थाथोंसै आरो आबैयाबो मादै मोनजोंनो थाथोंसै। आफाजों नोंजों जोंनि न'आवनो थौदो। औ इसा, जोमैनि थाखायनो आंबो बे न'आव थानो हाला मोनथारबाय। बेबायदिनो खालामनो नांसिगोन। आयं, आब' इसा। दैजि आयं। दैजि बिनानाव, खोनानानै आं नोंखौ जोबोद दुखुबो मोनदों आरो रागाबो जोंनो ओंखारदों। एथ' मोजां न'खर नायना हरनायखौलाय नोंलाय मानोथो बेफोरबायदि खालामनानै लाखो? आयं आरो आब' इसा, जाय सेंग्राजों आंनि गोसोआ एसेबो गोरोबानो बेजों जबरदस्ति हरब्लाथ' बेथ' जाखागोन ना। आंथ' बेजों गोसोआनो गैयामोन, हरथारदोंसो। बेयाव आंनि मा गोरोन्थि? गोसो गैथाबै मानसिखौ हरथाब्लाथ' बेथ' जाखागोनखा। अब्लाबो उनावसो मोनदां हादों बाम्बुलानि महरा गाज्रिब्लाबो बिनि अननाय आरो बिनि गोसो आरो बिनि गोरबो, बिनि बुजिनाय दैसानि दै बायदि बोहैनाय बायदि गोथार। आं नागिरनानै मोनाखैमोन बिनि गोथार अननायखौ। जेब्ला आं गाव गोरोन्थि खालामनानै जेब्ला आं सैनाङो अब्लासो बाम्बुलानि गोथार अननायखौ सिनाय हादों। नाथाय बारहुंखा बायदि आंनि जिउआव मा जालांखो आं जेबो मिन्थिला। दा आं बिसोरनि खोथा रायलायनानै आरो गोसोखांनानै गावखौ दुखु होनो गोसो गैला। आं सानखादोंमोन आयं, बै समावनो आं नोंनि आबैखौ आरो नोंनि आयं देरहाखौ गोबां बुजायखादोंमोन। गोसो गैयै गथ'खौ हरथाबनानै नोंसोरो सानसे नोंसोरसो लासिंसिं जानांगोन होननानै। आयं दालाय माथो खालामनो, मिनिजानाय जाबाय। अब्लाबो संसाराव माबोरै थांना थानांगौ हारसिं बेखौ सोलोंदो। बेखौनो सानदों हारसिं आं थांनानै थानोसै आरो आं हाबा जानाय खोथाखौनो गोसोआव लाबोला। नाथाय आयं, नों दिनै आइनि ओंखाम ओंख्रि संनायखौ मानो गारजोबखो? आइया जोबोर दुखु मोनदों। आयं नोंगौ आंनि आइया गाज्रि, बेखौ आंबो मानियो आरो आंबो गाज्रि। अब्लाबो आइनि ओंखाम ओंख्रि संनायखौ बेबायदि गारनानै होनो नाङामोन। नोंसोर जायाबा जायामोन आरो जों जागौमोन ना। आयं नोंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ जुदि सोरबा बेबायदि गारनानै होयोब्ला नोंनि गोसोआ माबोरै मोनगौमोन? दा आइया बेसेबां दुखु, आइया दि माबायदि हालोदनिफ्राय दिनै बे न'आव सफैफिनदों बेखौ नोंसोरो मिथिनाय नङा, आंसो मिथिगौ। आयं
दिनै जे खनसे गारनानै होबाय आरो माब्लाबा बेबायदि दा खालामसै। आइजों आंजों सानखादोंमोन न'आव थांफिनब्ला बेफोरबायदिया जाखागोन होननानै। नाथाय आफाजों आरो आबैजों जोंखौ लाबोथाबो। जोंथ' जेब्लायबो गोजानाव थांनो नागिरखाबायमोन अराय समनि थाखाय। आयं दिनैनिफ्राय अननानै बेबायदि दा खालामसै। नांगौब्ला नोंसोरो जानोनो नाङा आंनि आइनि संनायखौ, होमब्लाबो बेबायदि दा खालामसै। आंनि बिमाखौ बेबायदि खालामोब्ला आंबोथ' दुखु मोनगोन ना। नोंसोरो जुदि जोंखौ नायनो हायाब्ला जों दाबो ओंखारलांगोन। नोंसोरो गोसो खुसियै बुं थांनांगौब्ला थां होननानै ओंखारलांगोन, होमबाबो बेबायदि दा खालाम। दाथ' एफा ओंखाम उखैदों, दाथ' जानो होमब्लाबो संब्रबब्लानोथ' मोनजाया। दैजि बिनानाव निमाहा होदो। मानोबा जा खर' गिदिंदों? नों खर' गिदिंदों? औ आयं, खर' गिदिंदों। आबौ, ओंखामखौ सोर गारदों? नों मिथिखायो दा? खोन्थायाखै नों मानो? खोन्था, सोर गारदों? दा एफा ओंखाम खुैदों जोंथ' ओंखाम मोनजायाखैना। ओंखामखौ सोर गारदों खोन्था। आं बेखौ साजा होगोन। खोन्था जल्दि, नों नुदोंना सोर गारदों? खोन्था। आं नुवाखै। आयं, नों थगायदों। नोंलाय माथो आं मिथिगौ सोर गारदों होननानै बुंदोंमोन। ना नोंखौ सोरबा सिगिनानै दोनदों खोन्थाबा बुगोन होननानै? रावबो सिगियाखै। होमबा मानो खोन्थायाखै? गिनो नाङा। नोंखौ सोरबा खोन्थाब्ला बुगोन होननानै बुङोब्लाबो नों गिनो नाङा। आं थासान्दि नोंखौ रावबो बुनो हाया। नों आबै जोमैखौ अना। आबै जोमैया दे ओंखाम ओंख्रि गारजानानै बेसेबां दुखु मोनदों। खोन्था आबौ, सोर गारदों खोन्था। आं नोंनो दा गस्ला गोदान लाबोनानै होफैगोन। आं खोन्थायालै। मानो सोंबाय थायो? आं खोन्थानाय लोगो लोगो नोंसोरो बुगोन। आयं जाफुं, दिनैसिम आंखौ सोरखौबाफोर बुनाय नुदों नोङो? नोंथ' नुवाखैना। आं मानो बुनांगौ जाखो? बेफोरबायदि मालायनि ओंखाम ओंख्रि संनायखौ गारनानै होग्रा सभाबा जोबोर गाज्रि। बेफोरबायदि गाज्रि सभाबखौ मोजां खालामनोसो आं सोंदों। दे सोरखौबा बुगोन बिनि थाखाय सोङाखै। नों खोन्थाब्ला दे आङो गारग्रा मानसिखौ बुगोन। आं बुनो होननानै सोङाखै आयं। आं गियानसो होगोन। दे खोन्था आयं, सोर गारदों? खोन्थाया होमब्ला मानो सोंबाय थायो? खोन्थागोन ना खोन्थाया नों? जाफुं, खोन्थायाबा हले नोंखौ बुगोन आंबो मिथिखा। नों आंनि न'आव थानानै बाराद्राय बाहादुरि जादों ना? हो? आंनि न'आव थानानै नों बाराद्राय बाहादुरि जादों। सोरनि न'आव दङ नोङो? खोन्थायाब्ला दानो नोंसोरखौ बिमा फिसा होखारहरजोबगोन आं। आरे, नोंसोर आंनि फिसौखौ मानो बेबायदि रायबाय थादों? आबौ, आयंजों आबौजों आंखौ होखारहरदों। आंखौ होखारदों। थाखाया थांखानोसै आं दिनैनो आंनि न'आव। खोनासंलाय, जाफुंखौ जोङो रागा जोंनानै होखाराखै। बेखौ रागा जोंनानै रायाखै। जाफुंनियाव माबा मोनसे खोथा सोंबाय थादों। बियो मिथिगौ, होमब्लाबो खोन्थायाखै। खोथाखौ लानो थाखायसो बिखौ बेबायदि एसे धमकिनाय होनाय जादों। नोंसोरो मा बुंदों? नोंसोरनि महरा माबायदि जादों? आंनि खोमाजों खोनायाखैब्ला, आंनि मेगनजों नुवाखैमोनब्ला आं मानिगौमोन। ओरैनो बुंदों नोंसोरो होननानै। नाथाय आंनि खोमाजों आं खोनादों, आंनि मेगनजों आं नुदों। नोंसोरो आंनि फिसौखौ बेबायदि अयनाय खालामदों। आरोथ' आयै नों गावनि फिसालानि फिसौखौनो बेबायदि खालामनो हाबाय। नों जुदि आंनि फिसौखौ एसेबो नायनो हाथाराब्ला होमबाथ' नों आंखौबो नायनो हाया। बिदि नङा आफा, खोथाखौ बुंखाबायानो ना। आयं जाफुंनिफ्राय माबा मोनसे खोथा खावनो थाखायसो जों बेबायदि खालामदों। मानोथो बिदि बुंदों? नोंसोर जेसेबांखि आंखौ दा फुस्लाया मानो, नोंसोरो बेबायदिसो। आंनि दुखुखौ आंसो मिथिगौ, नोंसोर मिथिया। नोंसोर आंखौ दिनै मिनिदों। बिदि नङालै। नोंखौ मिनियाखैब्रा। नोंखौलाय मानो मिनिनांगौ जाखो? बुंखादोंना, जाफुंखौ जोङो माबा मोनसे खोथा मिथिनो थाखायसो सिगिदों। नोंसोरो माबा मोनसे खोथा सोंनो होनब्लानो, माबा मोनसे खोथा मिथिनो होनब्लानो बेबायदि बाथ्रा बुंनांगौ नामा? न'निफ्राय होखारहरगोन। सोरनि न' बे? आंनि न' बे होनलायनो? बिदिब्ला नोंसोर माने बिमा फिसा सानैजों जोबोर आंखौ नासयनानै दङ। बे न'आ आंनि नङा, नोंनिल'। दिनै नों आंनिसो न' होनना बुंनो? आंनि फिसाजोनि हौवाखौबो, आंनि बिजामादैखौ नोंनो जिउ जादों। आरो नोङो दिनै आंनि फिसाजो न'आव फैना थाफैनायखौबो नोङो मिनिदों। थाला आङो बे न'आव थाला। आंनि हिनजाव आरो आंनि फिसौ, आंनि फिसाजोखौ लानानै आंनि फिसाजोनि न'आवनो थांनोसै आं। थाला आं नोंसोरजों थाला। बिदि नङाहाय फिसा हौवा, बिदि नङा। सानदोंमोन न'खराव आरो गोदान गोजोननाया फैफिनसिगोन। नाथाय माबा मोनसे खालामनो नागिरदोंमोन, माबा मोनसेसो जाहैबाय। नोंसोरो बिराद मोजां मोनदों आरोना। आं बायदि हाजिरा मावना जाग्रा मानसिनि संसारखौ नोंसोरो नायनानै जोबोद मिनिदों आरोना। दिनै आंनि फिसाजोआ रान्दि जानानै दङ होननानै आंनि फिसाजोखौ नोंसोरो मिनिदों। आंनि फिसाजोखौ मिनिनो नाङा। आंनि फिसाजोखौ मिनिनि सिगां नोंनि फिसाजोनि खोथाखौनो खनसे सानहर। नोंनि फिसाजोआबोदि मा लामायाव थांनानै फैखो। दे आफा, बे जेल सिङाव थानानै बेफोरखौ जेबोखौनो मिथियाखै बियो।
बेखौलाय दा मानोथो एरल'बाय थानांगौ? दा नोंसोरनि थाखाय बै माखासेफ्रासो दुखु मोनफाजोबगोन। मोननो हो, आं जेरै मोनदों आंनि फिसाजोखौ जेरै मिनिदों बिनि फिसाजोआबो मिनिजानायसो। आरो नोंथ' गबोनायानो भुल जादों। नोंथ' थैजासिम जेलावनो थानो नांगौमोन। सोर सैमानि फिसाया नोंखौ हगार हरखो साला? नोंसोर सिरि सिरि आंनि न'खरखौ मिनिनो आंनि फिसाजोखौ मिनिनोनो नोंसोरो आंनि बिजामादैखौबो बुथारदों। नों मा बुङो बुंबाय थादों, आं आरो नांनो गोसो गैला। दायनिगिरिया आंनो, नाथाय बे नङा जे नोंसोरखौ आं मिनिदों। आंनि हिन्जावाबो दे नासयजादों, बेखौथ' नों मिथिया। आंनि हिन्जावखौ मानो नासयदों, सोर नासयदों, आं बेखौ सोंनो थाखायसो आबु जाफंखौ आं एसे सिगिफ्लादोंमोन। बास, आरो जेबो दा बुंसै। आं खोनायाखैथ'। आरो आयै, नों सानदोंमोन आं फिसाला सानैखौबो समान अनो, नाथाय नोंथ' अलुबारखौसो बांसिन अनो। आखाइ खबजबो। आं दिनैनो आंनि फिसौ, आंनि फिसाजो आरो आंनि हिन्जावखौ लानानै आं थांनोसै। नोंसोर गासैबो जमा गोसो मोनसे लानानै जोंखौ नाख्रेबदों। थांनोसै आं, आरो माब्लाबाबो फैलां। आयै, जोंथ' गोसो गोरबोजों होखाराखैमोन ना जाफंखौ। जोमैनि ओंखाम ओंख्रिखौ सोर गारदों बेखौ मिन्थिनो थाखायसो एसे सिगिफ्लादोंमोन, नाथाय बे मानो एसेबो बुजिनो नाजायासै। आयै, देरहाया सैथोखौ मिथिया। नों बेखौ लाखि आयै, बेखौ लाखि।